Saya? Oh saya, दै गिलाससे लाबोलाय। मा जादों? माखौथो थैनोसै बायदि गाख्रबबाय थादों? ना बहाबा माबाफोर ओंखारदों? मा जानोखाय जेबो जायाखै, दै गिलाससेसो बिहरदोंमोन आं। मा दै नांगौ? लाजिनाय होननाय दंना गैया? नोंहालाय आंनियाव दै बिनो? मा रुवाथिसो सानखो नामा आंखौलाय नोंलाय? रथ'साया, नों आंखौ मानो रागा जोंबाय थायो? मा नों फिसायनो दै होफैब्लानो रुवाथि जायो नामा? खोनासंसाया। जेबो मिथिया आं। नों लाजियासै जेनिबो आंखाल गैयि सिख्लाखौ बे नंखाय गामि ओनसोलाव लाबोनानै रुवाथि बायदि बाहायफैदो? सि साया, नों माने एसेबो बुजिया। सिरि थादो साया, दानो आइया खोनाब्ला दुखु मोनगोन। बाबा बिमानि सायाव एसेबां अननाय होनाय। सिरि थादो साया। बिहामजो, दैमालुआ अफिसाव थांनो गोबाव जागोन, ओंखामखौ खुरहैदो। हौवा हिन्जाव सानैबो मा जालायखोबा? आयै, आं अफिसाव थांसै। स्टाफ मिटिंबो दं, गोबाव जानो हागौ। मा जादों फिसा? मानो मोखां सोम सोम? ना बिहामजोजों माबाफोर जालायबाय? जेबो जायाखै आयै, देहाखौसो एसे बोरैबा मोनदों। थाथ'दो आयै, आं अफिसाव थांसै। औ दे। आयै आयै मा जादों आयै? जेबो जायाखै फिसा। आयै आदा कंकन फैयोनो गाव थानाय रुम भारा आरो फर्म फिलापनि रां लांनो फैनो। कंकन फैगोनखौलाय न'आव मोनथिदोंना मोनथियाखै? मोनथियाखै खोमा, आं दा आदैनो खोन्थाहैगोन। आरो आयै आदाया मा जादों? फुंनि ओंखामखौ जालाङासै। मा जादोंथाय आंबो मिथियाखै फिसा। ना बाजैयासो माबाफोर बुंलायबाय। मा जाखोथाय? सानफ्रोमबो सुखुआनो फैला। जाबाय जानानै थांबाय। गामि ओनसोलाव फैनानैलाय नोगोरनि बादि समान बहा मोननो? गावबोथ' एसे बुजिनांगोन। कंकन, ओइ कंकन। माखौ एसेबां नायहाबबाय थाखो? नोंखौ दिनै जा समायना नुखादों। गोबावनि उनाव दिनसो नुदोंना? माखोबा? कंकन, नोंनि फर्म फिलापआलाय माला लास्ट डेट? गाबोननो लास्ट डेट देंखो, आरो आं गाबोननो थांफिनगोन। आंखौ मोनबाय नामा कंकन? राङानोथ' जादों र' देंखो। आफानि जौ लोंनायाबो बारानि सायाव बारासो जालांगासिनो। औ कंकन, आदैनि जौ लोंनायाबो बारानि सायाव बारा जालांबाय। औ देंखो, आं जोबोर दुखु जारलायाव गोलैनानै दं। जाबाय दे कंकन। बाथ्रा दङ नोंनि सिगाङाव रथ' रथ' अनजालि फोरमायनो फंसे बाथ्रा दङ नोंनि सिगाङाव।
मा जाखो आयं? थौ आयं मोसौ दोस्लायहैनि जोंहा। फै आयं। गालर थाथ'लाय। मा जाखो बाजै? आंनि दख'नाया रानबाय खोमा लाना फैलाय। मा आं नोंनि गाननाय लांगाखौ लायनांगौ? आंहा सम गैया, आंहा मोसौ दोस्लायनो थांनांगौ दं। बयबो सुना होबाय, दा नों बेखौ लायना लाफैनाया नामा? माबा हिन्जावफोरनि दख'नाखौ दांबाय थानांगौ नामा? आंहा सनमान गैया नामा? आं मा होनदो खोनायाखै नामा? नङा बाजै, आं ओरैनोसो बुंदोंमोन। बिहामजो सि बिदि खालामनो मोनामोन। बे दाहोनायाबोथ' जोंनि न'खरनि आंगो बायदि। गालर थां लाना फै। लाजि गैयि न'खरफोरा बिदिनो दाहोना मालिक समान समान बेखौनो न'खर बुङो। बिनिखायनो बिसोरो बै गामि ओनसोलाव मोसौ बोरमानि खि हासुदैजोंनो गोरोबना थानो गोनां जादों। नायगोन आंबो गुबुननि ओंखाम खालाय जाग्राखौ। बाजै, नोंनि लांगाखौ आं बिसिनायाव दोनहैबाय। बाजै, फंसे बाथ्रा बुंनो रागा दाजों। मा खोथा दे बुं। बाजै, नों सानफ्रोमबो मानो रागा जोंबाय थायो? नोंखौ रागा जोंबा कालि बायदिसो नुयो। गालर नोंनि खुगाया सामलाय। सोरखौ मा बुंनाय बायदि मोनदों नोङो हो? नङा रानि, बाजै। सोरखौ मा बुंनाय बायदि मोनदों नोङो हो? जाबायलै बाजै। फुंनिफ्राय आंखौ बेफोरबायदि बुंबाय जाबाय बुंला। बाजै, जाबाय। आंखौ दिनैनि थाखाय निमाहा हो। निमाहा बुंखांनायनि उनाव बाजै बुंलालै। बुंनायनि सिगां मानो निमाहाखौ सानगामोन? आइदे जाबायलै बाजै जाबाय। बिहामजो मा आखल दिन्थिनाय जादों बेफोरलाय? मा जादों? खोमायाव हमनांगौनि मा गोनांथि दं? सासोबायलै आयं। जानला मानला खोथाफोरखौ बुंना लाबालाय बुजाखागोनखा। मानोथो जानला मानला बुंना लायो? थां आयं न' सिङाव। आइदे। हे गसाइ, मा जागोन? जोंनि न'खरा बेबायदिनो सोलिलांबाय थासिगोन नामा? नोगोरनि सिख्लाबाबो बेबायदि जागोन सानाखैमोन आं। हे गसाइ, जोंनि न'खरखौ नायफिननो हरदो। आयै। दे जागोन दे फिसा, जिरायथ'। आयै, बहाथो थांजोबदों? माथो सिरि? सिङाव दंजोबो बिसोरो। देंखो फिसा, बिग्राया दा सफैबाय, दै गिलाससे लानानै फै। न' आदा दैया। दे जागोन बिनानाव। आदाया अफिसाव थांदों नामा बिनानाव? औ, आदाया अफिसाव थांदों। बाजैयालाय बहाथो थांदों? बाजैया उन्दुना दं खोमा। देंखो, गालरालाय बहाथो थांदों? माथो नुवाखै? गालरा फोथाराव थांदों आदा। सानजौफुनि ओंखामा जाबाय नामा बिनानाव? जाबायबा जालांखानिसै, दिनैनो थांफिननांगौ। मोनबाय दे आदा। खोमफिलाबालाय माला लास्ट डेट? गाबोननो लास्ट डेट बिनानाव। फै आदा सिङाव। मा बिजाब जालायखोब्रा बिलाय? माथो सावगारिफोरबो दंसोलाय? नायनि र' दसे। माथो उल्टासोलाय? ना मेगनानो उल्टा जाखो आंना? बिदिथ' जानो हायालै। गालर ओइ मोख्रा खोनायाखै नामा? ओइ सिथोबा रानिया गान्दाया माबाया? बिमा खर' मोख्रानि फिसाया दानो थां सोरबाना बिमा बिफानि हाबा मोनजागोन। नङा बाजै, बे बायदिसिना सावगारिसो नायलायबाय दंमोन आं। बे उल्था नायनानैलाय मा बिमा खर' नुनाय? उल्था नामा? जेबोखौनो मिथियाखैमोन आं बाजै। बाजै, आंनि आइ आफानि बाथ्राखौ लाना जेबो दा बुंसै। सिरि था गलामनि फिसा। बिदि गाबलानानै नोंसोर बायदि गलामा मोदै दिन्थिब्ला जायाबा माथो खामानि दङ? सोरनि सायाव जानाय बायदि मोनदों नों? नोम्फानि आद्रि नङा बियो। आंनि आफाया दैमालुनो साख्रि होआमोनब्ला बे न'खरनि गासैबो मानसिफोरा लामा बिबायनासो जानांगौमोन। बाजै, बिसोरखौ लाना जेबो दा बुं। जा बुंनांगौ आंखौनो बुं। बिसोर गासैबो नोंनि न'खरनिनो। सिरि था गलामनि फिसा। नोंसोर बायदि मानसिया आंनि आइथिंनि आफाखिसो। बाजै, बिदि दा बुं।
जा बुंनो गोसो आंखौनो बुं नाथाय बिसोरखौ जेबो दा बुं गालरखौ गुबुन बायसा दा सान बाजै बेबो जोंनि न'खरनिनो मानसि आं बेफोरखौ जेबो मिथिया जाबाय बाजै आं न'सिनिफ्रायनो गासै बाथ्राखौ खोनाजोबखादों बाजै नों नोगोरनि सिख्ला नंगौ थेवब्लाबो बाजै गामिनि मानसिफोरजों गोरोबलायना थानांगौ बिसोराबो गांनाय उखैनाय दुखु दाहा दं गामिनि सुबुं होननानै नों जुदा सानोबा गोरोन्थि जागोन बाजै सिरिथा नोंसोरनि लेक्सार खोनासंनो बेवहाय गसंना थायाखै आङो आं थांसै बाजै आदाया नोंनाव रां बिना लांनो थिनदोंमोन हरदो बाजै रां बहा रां नुदों नों आंनियाव जा एसे दं बेखौबोथ' हरनो हाया आं नङा बाजै गाबोननो लास्ट डेट नङाबा नङाब्ला आं मा मिथिगौ नों गाव आरजिना दोननाय बायदि मोनदों नामा थां बहा थाङो बे न'खरनिफ्राय ओंखारलां आरो बे न'खराव फैफिननायनि मिजिं दाला ओंखारलां बे न'खरनिफ्राय आदा साया नोंना बारा जाबाय आं खायसे सहायना दं नाथाय दिनै आं बेसेबां सहायबावनो जाबाय आदा आं थांसै रथ' फंबाय आयै देंखो गालर जों बे न'खरखौ गासैबो गारना थांजोबसै थौदो दैमालु दैमालु आंखौ निमाहा होदो आंखौ गारनानै जेरावबो थांनाङा आंखौ निमाहा होदो जाबाय दे साया सिखारदो आयै आंखौ निमाहा होदो जाबाय दे बिहामजो